तिपरासा का जो सोल्यूशन है, उनका प्रॉब्लम को खत्म करने के लिए हमको पार्टी के बारे नहीं, अपने जाति के बारे, हमारा कल्याण के बारे सोचना चाहिए। ताकते बुक संग नॉर्निक दीपक एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल ताकते बुक संग हाई वन आमा सिंचा तिरप्रो जेसिनी पॉलिटिक्स लीडर्स रॉक जे बुबा गरानो मंग अटैक खाइले मानी नुगुइ तंगु इ जे बीजेपी बे हाफ मानी लगी एग्रीमेंट सिग्नेटेड तुंगि फाइमानी एकॉर्ड तुंगि फाइमान होइते बुबा गरानी ऊपर मंग अटैक खाइले मानी नुखा जेएमपी नि सीपीएम मानी कांग्रेस कोमा तिप्रासरक बीजेपी खाइ तंगाइ रखबु कोबंगमा बीजेपी खाइ तंगाइ आगिन सिमिनो ओ तिप्रासरक बो आगिन सिमिन बुबा गरानो विरोध खाइ तंगमान बा ताउ बीजेपी ओ हाबुइ बुबा गरानो विरोध खाइले तंगु गेटा टिपरलेन फालेदिका दिल्लीओ थांगोय ताबुक जे एकट काइतमाने आबो 00 मुंसाया हनि सामानि ताबुकते बुसं अब हाइ ब्रग न आंसानाय जीएमपी नि सीपीएम पार्टी नि आगिनि एक्स एमडीसी कुमुद देव वर्मा जे कट काइ बरन ब्रेन वाश खाइ तंखा ए कुमुद देव वर्मा मुंसा सिया काइ सिया श्रीं खाइ तंदि बुझगेदे नरकनि सीपीएम आमलो तिप्रासानो तामुदिखा आबो सिकान सादि तिप्रासानो नरक एडीसी बुफ्रो सब पाइका एसेंबली नि सीट तीनटा बारि मानि बहाय केतो सब पाइका आबरक नों सिगारेट हिस्ट्री नों सीपीएम नि समय सब पाइया आबो नरक आबो हाय सिगन निसुनो तुइ फाइमान न बें तमो हागे ताबुक बो जे निनि पॉलिटिक्स राइट लैंड राइट कल्चर इकोनॉमिक आबो हाय दो सिलिया हंकाय नों लैंग्वेज रक्सि सिलिया हंकाय नों मुंसा सिया पॉलिटिक्स खाइ नांगा बर रंग ब्रेन वाश खानानि तानायदि प्रमोद देव वर्मा आं न साबो प्रमोद देव वर्मा यासि सरुइ नों कुनु सम बर न ब्रेन वाश खाइता थक न नायदि साल साबाय नो गेट आरती प्रलेन फाइनानि आबा हाइ कुनु कक कुरि तुरुक खाइ जत्तनो फाइनाय नों साल साबाय ताबुक जे कुनु चाकरी मान थाकायबो आं कटर चाकरीसि नानाय हि सिकुन चाकरी रिफुरकाय नाया आ सिकुन रिफुरकाय माया कटरनि बागै नासिंत नासिते बुरा राय थांगु माया आं थांगु पालो अबनि बागैनो सावो जे बुसकांनि माइक्लाय आबनो खसाय थानाय अबो से सिनानि नांग्रानाय जे मानसा सुं नावै आउगनाय गेटार टेबलेन तंगनो आबो सिनि पाइथाक सभा आबो सुं नासि नांसुगुइ तं आबो ताबु याफानो 2-3 बोसोर 5 बोसोर आबो काइ तंनाय एके जे मानसाक सुं नावै थांनाय आमसुक जरा खाइमाननानि नबो एलाइसे हामबायदिना नांगौ ताम खाइ केबें लाइमानि नरक पॉलिटिक्स आइनानि बागै बरनो ब्रेन वाश खाइमान अब हाया कादि आं चाजेगिया नरंनि आबनो आं सेलेंगो नरक जे तिप्रासारनो जे केबें मानि ए व्हाट्सएप ग्रुप रगो कयेकजना बीजेपी खाइ तनाय चे रंनो बुबागारना आगिन चिमिन केबें खाइ तंनाय केबेंनि तंनाय एंटी तिप्रासा नि छाव आं बरनो एंटी तिप्रासार ताउ बुबागारना हामिया सालाय तंगो नरक बीजेपी सि खाइ तंकाय ताउ बुबागारा बीजेपी ओ हाबुया का बीजेपी हापकाय नरक वेलकाम हामबाय सिरि सिदि दल खाइ मिलि सामुं खाइसिनाय जे सिनि तिप्रासानि नांगौगै तंमोना नांमान न सुं पुरन खाइलानै निसे गाहाम बुजुगलायदि सालायदि अर तफानसि बुबागार नामां साव हामिया बियां थाकानि नि गेटार टिपरले बियां थाकानि बत्ति प्रसानि हामजांमुं अब हायके बुबागार नामां अपमान खाइ तंगो ताउगु काइसे काइसा इसु तुइ सिनि बुबागार नामां अपमान खाइलायो अब हाय ताकुग्रक नरक जि बनफान पेरान नरनां सिनि तंगो हायपानो आं जरा सिनि नासिंगि तंगो नोट खाइजाक दाइरिवो नरनो फियोग याहनि साजाकां फियोगिया नरनो जत्तनि नम्बर तंगो जत्तनि नो एड्रेस पारा साइमानु बुमुं सह साइमानु नरकनो फियोगिया बुबागारानि बुसुंगै बुसामानि बुबागाराबो सावो आं बाइजे केबें नाइ रनो आंबो केबें नाइ नै बुबागाराबो साजा। मैंने पहले भी हताई कतौर में कहा था, जिसने मुझे रुलाया है मैं उनको रुलाऊंगा, जिसने मेरे साथ पॉलिटिक्स किया है मैं उनके साथ पॉलिटिक्स करूंगा, अपने तिप्रासा के साथ नहीं करूंगा। बुबागाराबो सावो आं बाइजे केबें नाइ रनो आंबो केबें नाइ नै बुबागाराबो साजा। सीपीएम रो गासक बोसोर बुबागारानो केबें खा राजमालानो फब्रिका उटला रगो आं निजे सीमा फपका राजमाला बरम नेताबुक उल्टा राजमाला टाटाल रनो काय सुं ताबुक पोरिलै मा तंगो आके तिप्रासार आबनदे हामजा नर कुबुइनो काय फब नाइ टाटाल न काय सालायनाय आबनदे हामजा स्टप खादि नर गबाय सामानि ताउकते बुकसं रगानो भिडियो लाइक सब्सक्राइब ते बेल आइकन क्लिक खादि दि ते शेयर खादि दि जत्त ताहुकते बुकसं नंगनानि बागै ते यानिओ चैनल बन्द ngui फानमानो स्ट्राइक लाइजाक अबनि बागै कोताल चैनल खुलुकजाक डिस्क्रिप्शनो लिंक रिजाक नरक आर थांगै लिंक को क्लिक खायै नरक सब्सक्राइब खादि तनि दानि ताकेसा दीपक देव वर्मा हनि चैनल कोताल आरो माननाय नरक सब समय आं बाय करंगै तंमानानो हायके आसुक सावैनो जत्तनो खुलुमबायखा।